Morning लोगोफोर गोबाव समनि उनाव दिनैसो ब्लग बनायदों माने ब्लग बनाय गोबाव टाइम जाबायमोन लोगोफोर थ' दायो बाजिगासिनो फुंनि 7टा बाजारफोर दायो जों थांनो ओंखारगासिनो गुवाहाटीयाव स' मानो थांनो ओंखारगासिनो स' दसे उनाव बुंगासिनो लोगोफोर जों थांनो ओंखारबाय लोगोफोर ओमफ्राय नै जोंनिया डेभिड फै मोजां थानो उनाव बाय बाय थ' लोगोफोर बे सांथो आरो स्कुटि बोराय खेला सालायबाय थानो नङा होमबा स' बेनिखायनो एसे बोरै आपग्रेड जानो थाखाय एसे बाइक बोराय नायनो थांगासिनो लोगोफोर गुवाहाटीयाव सेकेन्ड हेन्ड बाइक डिलाराव लोगोफोर स' मोननो नायनोसै थ' भाइग' दोङोबा दिनैनो न'आव फैनो हानो दे बाइकआ लोगोफोर नायनोसै बाइकखौ नागिरनाय बुस्थुखौ मोनगोन ना मोना स' नागिरनाय बुस्थुखौ मोनाबा लाबा खिन्थु Destination is on the left. दायो सफैबाय नै नैबे लोगोफोरनि याह' मटर्सनि जों नारेंगियाव दं आरोना जाबाय नेबाय नामा फैना ओरैबायदि जाम लोगोफोर ओमफ्राय दायो जोंनियाव नायनोसै बाइकफोरा प्राइसफोर मिलायबा दिन लांगोन आरो लोगोफोरना ओमफ्राय दौदोंबालाय नायनोसै माने लोगोफोर लाफाया ओरैबायदि जाबायना माने आं जि बाइकखौ नागिरना फैदोंमोन कल रायलायना बे बाइकआ गैला माने माहाय सिगाङावसो सेल जाखांबाय माने इसोरखौ मा बुंनो जेनेबा ओमफ्राय आरो आं बेलेग गारि पसन्द जायासै आरो पसन्द जादोंबाबो प्राइसआ मिलाया ओरैबायदि दाम ओमफ्राय नैबे R15 V3आ 1,25,000 लोगोफोर सोरफोर नांगौबा फैबानो जाबाय आरो ओमफ्राय नैबे KTM 250आ 1,40,000 आरो लोगोफोर सोरफोर नांगौबा लांफैबाय लोगोफोर स' बिनि थाखायनो बुंदों आं ओमफ्राय नैबे MT-15आ बेसेबां मोनथाय दामा 1,35 ना 40 बिसि जागोन आरो लोगोफोर बहुत दाम आरो नैबे आरसि आं सोङासै गिनानैनो बहुत दाम जागोन बियो ओमफ्राय नैबे डिउक 200आ लोगोफोर 1,25,000 मोन आरोना लोगोफोर ओमफ्राय एसे लाथावथावबो नांदोंमोन आङो ओमफ्राय लायासै आरोना नोंसोरनि थाखाय दोनबाय लोगोफोर नोंसोरथ' नागिरगोन नङा होनबा लोगोफोर बिदिनो आरोना गोसोआव जोबोर गोदोर आखा लाना दायो जों थांगासिनो लोगोफोर जारु हटेलाव ओंखाम जानो थाखाय ओमफ्राय नैबे बिल्डिंआ लोगोफोर गुवाहाटीनि टलेस्ट बिल्डिं आरो लोगोफोर नायनानैलाय नै जर मिथियाखैबा दिनै मिथिना लाखादो लोगोफोर दायो जों बेराय सफैबाय नै जारौ हटेल माने दायो जों बेयाव ओंखाम जानोसै आरोना बिराद ओंखाम उखैबाय लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर फार्स्ट टाइमनि थाखाय ट्राइ खालामनोसै जारौ हटेलाव गुवाहाटीनि जारौ हटेल बहुत नाम खोनादोंमोन जारौ हटेल फाइनालि जारौ हटेल गुवाहाटी खोनादों आरोना जारौ दिनै फाइनालि लोगोफोर जारौ हटेलाव ओंखाम जानोसै स' नायनोसै ट्राइ खालामनोसै बोरै हटेला नङा होमबा ज'नि जागाया जाबाय सानमारि फ्लाइअभारनि सिङावनो आरो लोगोफोर नैबे जारौ दा बड' किटचेन थ' लोगोफोर बेयाव गासै बर'नि आइटेमफोरखौ मोनजोबनो आरो लोगोफोर ओमफ्राय बेयाव दोङो नै एम्फौ लाथा नोंनि मा होनो बेदर सावनाय जायोना मा जायोना इमलु बाथोन सरि इमलु नङा ना बाथोन जायोना खांख्राइ बाथोन जायो सब मोनगोन आरोना साम'निफ्राय लानानै थास' मास' गासैबो आरो बर'नि गासै आइटेमखौ मोनजोबो लोगोफोर बेयाव स' नाय लोगोफोर बहुद बरिया डिजाइनफोराबो जोङो लोगोफोर अर्डार होखांबाय ओमफ्राय माबा होखो जोंनिया अमा सावनाय नङा अमा ग्रेभि ना बाथोन खांख्राइ बाथोन लोगोफोर सबाय दालि नायनोसै फैबा मारै खटफ्रा माने लोगोफोर बहुद हाइटेक फेसिलिटि मोनसे मा बुङो हटेल आरो लोगोफोर ओमफ्राय नैबे जादों आं हालामिनि बेहादो ओमफ्राय नै जादों सानै सिख्ला जोबोर मोजां बाथरुम वाशरुम नै जादों मोनसे सियार नै जादों ओमफ्राय निजा खायसे सिख्लानि वेटार दङ आरोना लोगोफोरथ' गाज्रि होननानै आं एसे गाजा खालामदों लोगोफोर जाय जोंनि ओंखामा सफैसिगोन जोङो बिराद उखैबायमोन बे टाइमाव हाथारलामोन जेनेबा गारि नागिर मोनैनि दुखु फारसेथिं एकदमबारे आरो गोथाव बिराद गोथाव मोनदोंमोन स' बिनिखे दायो जों स्टार्ट खालामनोसै लोगोफोर Moza, price apa moza? Price apa sang le? 923 लोगोफोर oh my god
दिनैनो फार्स्ट टाइम आरो आं दामिनि ओंखाम जादों नै बिरे बिरे थांनाय आंनि गोसोआ नोंनाव गोजौ गोजौ जोमैनि दाउजों बिरफाना थाङो नोंखौ सानना आङो जाबाय फागोला माथो थाङो आंनि समा